खुलुमबाय जेएन बर' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। अरांनि धोनस्रिघाटआव थांनाय सानखालि उदालगुरि जिल्ला आकसुनि बानजायनायाव मोनसे सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि जानानै थाङो। बे सुबुं होसिख्रावनाय हाबाफारियाव बिटिआर सरकार गो बेक गरखाफोरनो हानि मोनथाय होनांगौ होनना होसिख्रावनायजों अरांनि धोनस्रिघाटआ गोमसारदों। उदालगुरि जिल्ला आकसुनि सुबुं होसिख्रावनाय हाबाफारियाव रोजा रोजा गरखाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आसाम सरकारा गरखाफोरखौ रैखाथि थाखोनि हारि महरै फोसावनायखौ बिटिआरआवबो बाहायनांगौ। बिटिआरआव थानाय गरखाफोरखौ जेबो जाहोन गैयालासे हानि पाट्टा होनांगौ। बिटिआरआव थानाय गरखाफोरनि बिमा बिफाफोरनि मुङाव थानाय सम्पतिफोरखौ फिसाफोरनि मुङाव खालामनानै होनांगौ। सुबुं होसिख्रावनाय हाबाफारिनि गेजेरजों आकसुआ सरकारनिसिम गुबै बेफोर दाबिखौ दैखांदों। बाक्सा मुसलपुरनि रुक्मिनी बर'आ गावनि फिसायखौ गारनानै खारनानै दं। सावगारियाव नुनाय बे आइजोनि मुङा रुक्मिनी बर' आरो बेनि हौवानि मुङा नबजित बर'। रुक्मिनी बर'आ नबजित बर'नि असे बिसि। बाक्सा जिल्ला मुसलपुर हाजिरा गामिनि थागिबि। मिथिनाय बादिब्ला बिसोरहा 5 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'बो दं। नखराव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै रावनोबो खोन्थायालासिनो गावनि उन्दै हिनजावसा गथ'खौ लाफानानै थांनाय 16 डिसेम्बर खालारखालि न'निफ्राय बहाबा खारखोमालाङो। फिसाय नबजित बर'आ सन्देह खालामनाय बादिब्ला साखाथिनि गामिनि सासे बिसि थाखानाय हौवाया रुक्मिनी बर'खौ गुबुन रायजोआव लांखारदों। सोरबाफोर बहाबा रुक्मिनी बर'खौ नुसनबायोब्ला 9394815220 आरो 8011953500 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायदों फिसाय नबजित बर'आ। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। बिमाखौ बुथारनानै सासे 10 दाननि गथ'खौ थिखांनानै लाङो। चराइदेव जिल्ला लाखुवानि राजाबारि साहा बागानाव नितुमनि गगৈ मुंनि सासे आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो हायो। मिथिनायाव नितुमनि गगैआ सिमलुगुरि बायलुं गामिनि थागिबि। मख'नो गोनांदि हियामुनि मुंनि सासे आइजोआ नितुमनि गगैखौ थांनाय मंगलबारखालि आधार कार्ड बनायनो थाखाय सिमलुगुरिसिम लिंहरदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि नितुमनि गगैआ दुथांनि फाव फान्दायनायाव गोग्लैनानै जिउ गोमानाङो। मिथिनो मोन्दोंदि नितुमनि गगैजों लोगोसे सासे 10 दाननि उन्दै गथ'बो दंमोन। बे गथ'खौ हियामुनि मुंनि आइजोआ थिखांनानै खारनो नाजादोंमोनब्लाबो खारनो हायासै। बे जाथायजों लोब्बा थानाय हियामुनिजों लोगोसे फिसाय बसन्त गगैखौ पुलिसआ हमनो हायो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय हियामुनि आरो बसन्त गगैनि फिसाज्ला प्रसन्त गगैआ खारनानै दं होनना खौराङाव मिथिहोदों। दासान्दि पुलिसआ बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मिरु रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ मैया फोसावनाय जायो। थांनाय 27 डिसेम्बर खालारखालि देग्लाय मिरु एबसुनि 7थि मिरु रोंगौसा आनजादखौ आब्रुथिजों खुंफुंनाय जायो। खुंफुंनाय बायदियैनो मैया बे आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जायो। मख'नो गोनांदि बे आनजादखौ देग्लाय गं 17 जिल्लानि गं 198 आनजाद मिरुफोराव खुंफुंनाय जादोंमोन। बे आनजादखौ थाखो 9 आरो 10 मोननै थाखोआव खुंफुंनाय जायो। बेबायदिनो सारा आसाम नाङैनो गासै 8314 फरायसाफोरा थाखो 9नि आनजाद आरो गासै 8600 फरायसाफोरा 10 थाखोनि आनजादखौ लिरदोंमोन। फिथाइ बायदि साथाम गोजौसिम मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ सायख'नाय जायो। 9 थाखोआव सायख'जानाय साथाम फरायसाफोरानो जाबाय कामरुप जिल्लानि अनामिका बर' गासै 83 जौखोन्दो, कामरुप जिल्लानि हारस्मिता बर' गासै 81.5 जौखोन्दो, गवालपारा जिल्लानि श्रुतिलेखा बसुमतारी गासै 81 जौखोन्दो। लोगोसे 10 थाखोनिफ्राय सायख'जानाय फरायसाफोरानो जाबाय कामरुप जिल्लानि धनदेब बर' गासै 87 जौखोन्दो, उदालगुरि जिल्लानि पेनस्टार ब्रह्म गासै 84 जौखोन्दो आरो बाक्सा जिल्लानि रैरब बर' गासै 82 जौखोन्दो। बिटिआरआव बिजेपि आरो इउपिपिएलनि जथाय दोलोआ सोलिबाय थानायनि गेजेरावनो माखासे बिजेपिनि सोद्रोमाफोरखौ फुस्लायनानै तृणमूल कंग्रेसआव हाबहैनायखौ गोख्रों फिनजाथाय होदों बिजेपि दोलोआ। थांनाय माखासे साननि सिगां उदालगुरिनि न'नै सेरफां बियाबनि माखासे बिजेपिनि सोद्रोमाफोरा तृणमूल कंग्रेसआव हाबनायनि खौरां ओंखारदोंमोन। बनजित बेहेरा मुंनि तृणमूल कंग्रेसनि सासे मण्डल आफादगिरिनि दैदेननायाव न'नै सेरफांनि माखासे बिजेपिनि सोद्रोमाफोरा तृणमूल कंग्रेसआव हाबहैनायनि खौरां ओंखारदोंमोन। बिखौ लानानै न'नै सेरफांनि बियाब बिजेपिनि दैदेनगिरिया खौरांगिरि मेल खुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।